त्रिपुरावासिनी 2009 नि सिमी सारेनसि देबबर्मा बथै थांजा बिनि नेतृत्वे आईपीएफटी जेइभाबे सारा त्रिपुरानि बरफना तियै हायकबा भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 दाराव जे कोनो दफा बरफनि सिनेमा बरनि कक बरनि कालचार यदि कमानानै बोखागो हंकांकाय भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 दाराति खयै बरफनि आइडेंटिटी ते बरफनि लैंग्वेज ते बरफनि सिनेमा आबनो प्रोटेक्शन दोनानि बागै संविधाननि मुताबिक आलादा राज्य गठन खालामनो आबनो बेस खालामनो सिनि सारेनसि देबबर्मानि नेतृत्वे 2009 नि सिमिनो सेंजागो दिनै 2024 प्राय 15 बोसोर जों त्रिपुराहाव तंगै एडीसी एरियाना बेस खालायै जे सामं सिनि टिउजेसनि नेतृत्वे जों वान सकासिनि बररक एडीसी गठन खालायगांखायनो सिनि बररकनि बागै फियकजाकमानि लामा बा फियकजाकसनानो होनाय वान सकमानि टिउजेसनि नेतृत्वे एडीसी गठन खालायगा किन्तु एडीसी गठन खालायमानि यागुलफोनो सिनि लैंड राइट्स अंथं बा सिनि कक अंथं बा सिनि आइडेंटिटी अंथं आबा प्रोटेक्शन खालायनायनि मतन लामा गरै आबनि बागै एडीसीनि सामं तांमानि बक्सनो जों ताबुक 2009 नि सिनि आईपीएफटी आबनो फुल फ्लेजर स्टेट आइकाबा कताल सेपारेट स्टेट आबनो स्नामनानैनो 2009 नि सिनि ताबुक 15 बोसोर जों चलै दङ आबनो रुगै तिनि सारा त्रिपुरानि बररक अरसिनि दुकमाले हातिनि एडीसीनि हेडक्वार्टर बिल्डिं एरिया व दुकमाले हाति व जों लाइथांजाक बिसिकानि कायथाम कसार माजावा जों और खमलनि दुकमाले हाति व जों प्रोग्राम कतर खालायजे गया किन्तु जों दिल्ली व जंतर मंतर प्रोग्राम खालायो आगरतलाव प्रोग्राम खालायो बा विभिन्न इलाकाव सिनि स्टेट लेवलनि प्रोग्राम खालायो ताकलाय हिंकाय जों एडीसीनि हेडक्वार्टर एरिया व दुकमाले हातिवनो जों सिनि गैदारिंनि प्रोग्राम खालायनायनि बागै वान सगै तिनि प्राय कांचनपुर नर्थनि हयते बा धर्मनगरनि हयते आगरतलानि हयते साब्रुम बा आगरतलानि हयते गंडासरा आगरतलानि हयते मेलागर चारिदिकनि जत आईपीएफटीनि सापोर्टार दंनायरक जरा किसिसाब समय हामनायनि कारणे बा लिडार रक अरय परय यंगमानि कारणे सापोर्टार दंनायरक बरक बाक्सा नगा आसुगै तंखा बाक्सा नाहरै तंखा बरकनो जों तेइसा गेट टुगेदर खालायनायनि बागै तेइसा यूनाइटेड खालायनायनि बागै तेइसा बरकनो जों सिनि मुभमेंट बरकनो तेइसा सिनि त्रिपुरानि खरांनो जों सारा त्रिपुराव सिमिया दाबो भारतवर्षनि जत कोनानि बरकनो साइमानो आईपीएफटीनि मुभमेंट बा आईपीएफटीनि आंदोलन बा आईपीएफटी तामसान अबनो जों तेइसा कन्टिन्यू खालायनायनि बागैनो दिनै सारा त्रिपुरानि आईपीएफटीनि सापोर्टार रखनो जरा जेन्युइन जरा अरिजिनल आलादा राज्यनि दाबिबो जरा विगत दिन आईपीएफटीनि लगे तंगै कलम तैखिख्लायै हायकबा साकनि थैनो तैस्नामै जरा आईपीएफटीनि आंदोलना सामिल अंजाक बरना जों तेइसा रियूनिट हायकबा यूनिटी खालायनायनि बागै जों बरना तेइसा तिनिनि अ प्रोग्रामनि बिसिंथि खालाय जों बेखौनो सिनि बिश्वास दंगो अ लुकुतम पान्दाबा सिनि जरा किसिसानि बिसिङानो चारै दिकिनि सिनि ताबो खबर दंगो गोबांमा आमचाइनि बररकनो बा गोबांमा सिनि डिविजन प्राय 33 टा डिविजन दंगो मैक्सिमाम डिविजन सिनि मालखं कत कत तुलाय फैलाय दंगो लामाव जरा किसिसानि बिसिङानो और ताबक दुक माले हातिवा जों जागा थाय रिदे मानो माया अबसिनि कन्फ्यूज हायपनो जों हाचलनि बरक जे फाइनार अपना तिनो जों तिनिनि अरनि मास गैदारिंग प्रोग्राम सिनि नगराय सिनि पार्टीनि प्रेसिडेंट तेके शुरू खालायो जत लिडारनि बिसिंथि जों कखना लायनाय तेइसिनि मेसेजबो जों खोनानाय आबनि बागै रिहनजाक बोसोक गैदारिंग होनाय अब अनलिमिटेड ताबक जों एक्जेक्टली नरनि खानिबा जों रिपोर्ट रिमांलाक